इयाव दा 2026 इयो 26आवनो MA नि जायखिजाया थांदों MA नि एप्लाइ खालामना मिथिबाय ओमफ्राय मोनबाथ' फरायबायानो मोनबाय गेजेराव हाबा खालामनो हागोन बे MA फरायनायनि गेजेर गेजेर खालामनो गोसो ओमफ्राय फार्स्टथिं सान दा घटनाया जाहैदों सासे बेबायदि गोसो मालाय माथाखौनो मावनांला आंहा फैसायाबो थांबाय फारसेथिं गथायखे फार्स्टथिं फैसा थांनाय लोगो लोगो बेखौथ' MA फरायाबा जेबो फैखाया जास्ट माबा खालामना आरो जोंनि फिसाजो मोनदों दानखा आरो जिखिनि नाजादों मोननायबो नंखाबाय सानबाय आं गथिखे बेखौ बारा थानांगौ बेबो मोनसे साननायाबो थिंकिंआ बेलेगासिनो दङ गथिखे आंनि बायदिब्ला लानांगौ माने बिराद साननो लागा जादों जुगा फार्स्टथिं मा खालामजागोन बेफोर जानाय बेखौनो लाजागोन आं बिराद इमप्रुभ खालामदों आं एसे गोरों जानो नागिरदोंमोन आरो गोरोंआथ' बेबो गोरों जाहैसिगोन MA फरायबानो इक'न'मिक्सआव 50सो मोनबाबो ओमफ्राय दाना रोफोनो PhD खालामबाय बेखौनो बादनांसिगोन बायदि ओमफ्राय साननो लागा जादों जों हायो 2 बोसोर फरायबाय ओंखारना फरायना 26आव खुनु मथे एडमिसन खालामना गाव 27आव फैब्ला जाहैबाय नै दा आइराखिना बेसेना आरो फैसा मोनफिननाय स्कुलासो 30,000सो मोनखायो आदा ओरैनो दसे बेरायदो थास' बिबारा बारदोंमोनलै अ 30 थाखा गिबियावनो KJ क्रिएशन चेनेलनिफ्राय बयखौबो गुरै खावलायहरनाय थाबाय दायो अननानै नोंथांमोना आंनि भिडिअखौ लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव अननानै बेलासिनि थाखाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि नायगिरि बिथांमोननिसिम आंनि KJ क्रिएशननिफ्राय गुरै खावलायहरनाय थाबाय अननानै सापर्ट खालामनाया नोंथांनि थाखाय बेस्ट अफ लाक जोंबो दावगानो हानाय बायदि आं दायो बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रुपहि जायगानि हासरा गामिनि सासे इउटुबार जाखांफुनाय इउटुबार जास्ट वाच टाइम जायाखै बेनि थाखायनो नोंथांमोनखौ मदद खालामगोनखौ आसा फारिनाय थाहैबाय Lột ấy. Sao à. दसे बेरायनो दसे बेरायनि बारा उन्दुबाय थाबाबो बोरैबा मोनो बेमार बायदि मोनो
또래하고도 있어. Tapi ini jadi ekspor kerana masih nongkrong. Zoba timely cũng thấy timely. Phải chắc là chụp cái đằng mực khăn này nó bị đập vào. Angin gerjen hai, jadi angin koran yang menang dari pasal ini. Aku masih jadi. Kerja bertanya kan harus asurit lelet. Gue sejak 60% lah ini 50 loh sih ini itu gerung ini udah teman itu kenapa ini bodoh kan orang itu sama kan itu mundur 60 kan itu ini biaya loh sih kayak sama 60% apa nih Ansi, deh, dengan ini cup sih lah kayak deh. কি খবর এই বিরাটের রে
एबारबो डिलेटफोर लाखानानै प्राइभेट निउसखौ हाबहोनो हागोन। दे दसे बेरायनो र'। Dure dose. Ini. Plastik lah, ini lawan sama mana? Full kalam saya lah. Ah. Mana? Laga nunggu. Asam pulis kan tu. Asam pulis pura mabje itu mau pura. Sudah pura interview pura. Harus ini. Asam pulis harus dong. Oh. Dah. Deh, berat terus saya. Plastik gesem pun malah pilih. Plastik gesem. Saya kira plastik apa jangan deh. Part baru minta kalau tahu sih part. Mudah. Ada ya. Maksudnya? Maksudnya? Kena? Kerja ini bendi alu itu. Ya nggak tahu. Sorry. Jatuh. Bukan ini ya. Parah. Oh. Sai khá đó. Nhiều quý mà.
थानाय जानांगौलै आं थानाय गोसो लानो लुबैदों दा गैद्राया ना बुस्थुआ फैसाया बिराद प्रब्लेम जागोन दे साननो जादोंलै संसारावनो एमइ पास जानायबा एसे इजि जागौमोन या आंखौ मानो ब्लक खालामाखै बेयाव मोनसे जाहोन दं ब्लक खालामैनि बायसान्स सार खालामासै ओरैबो जाया ओरैबो जाया लास्टआव माबा मोनसे जादों बेखौ सानदों आंखौ थारमाने फाल्तु हाबाय न'खरनो रावबो मिटिं खालामनाङा सालायाथ' खालामला गोसोआव दा टिचिं लाइनसो आं दा पिएइचडि लाया होनदों पिएइचडि लानाय मानसिखौनो आंलाय मा डिस्टार्ब खालामदों नों मोनसेल' मेसेज लिरो बारा आल्थु फाल्थु दासान डाइरेक्ट पिएइचडि सानखादों आं ओमफ्राय रिलिजनाव थाबा उनाव दाना फाइनाल फैसिगोन दाबो बिदि फाइनाल गैयै रावखौ लाला La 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 la. 아, 아 명호나 그더라. 마 타서 이거. 나야 아니 너 옆에 bersi dua gezer kayak mun kayak 타지방 gila na lah iya aku mau lihat tajiban oh ya khani thani man rằng đấy ơi trời cái là bị phong cái đàn phân lăng lên mà nó bắt cá gì cái đó là nó bay bằng cứ sớm nó cứ thôi
Ada bar. Ah, kelas 3 tadi dari mi, kono buka tadi. Nah, emang kuru-kuru iki kaboye. Kesencintanya lai manusia.
गोमायाखै गोथार नेरसोन बर'नि एकदम खुरु खुरु 터